बाय लोगोफोर आंनि जाख्रिसन इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायहरनाय जाहैबाय नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों आरो बे भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनो दाबाव आंखौ सापर्ट खालामलांबाय थादो लोगोफोर चलो बिदिबा जागोन ट्रेसानो नायदो डेन्जार खा ट्रेसानो तुलाय आर्मि जागोन नामा देरबालाय हैस आर्मि जागोन बायदि मोनबायलां आर्मी जागोन बायदि मोनथारबायलां मानसिखौनो कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर नै आदा लुगाय मा खालामदोंलाय ओहाय दासो सिखारना बोरैबा नुलायथारबायलै मानसिखौनो मानसिया डेन्जार बावलै गस्ला गानलायबावाखै सालालै दारियाबो नुवाखै साउथ इन्डियाननि फै या मा जाखो फै खाथि फै औ नायनांगौब्रा सिनेमा गानांगौ होद रोङा नामाब्रा हा आदा दे जाम्बा एसे मोसा नायनां मोसालाय दे मोसा लरग' साइसब्रा मा दं सोरनाव फायदो माबायदि लेवार खास्रि माथो मानाव दङ हायदो मा सैमानावलाय मा लेवार बारलाबायनांगौब्रा एथ' मोजां लरग' साइस लामा बेरायलाबायनाय आसरित गारि सालायनो बादों मैना खि गारि ओरै फै गारि सालायफै गारि खनायाव नै मेवा ओरै थाफैखै फैद' हेल' फै नुबाय Allah नै नुबाय नै एथ' थायनाय नागिरगा नै एथ' फिसा नुबाय नै आरो दांबानै मोनबावसो नै हाब दासो सिखारनानै मोखां सुवाखै दाबो नुबाय नै ओरै दांबानो मोनो नै नुबाय नारेंआ नुबाय नै फिथाइया नै अयथासार मावथिफोरनि गायनायब्रा अयथासार थायो नै गोजौआनो नङा दारायाव खेंखायखाय नै नायदो दाना नुबाय जाबाय नै दाना खोथियानो गैया लेमलाजोब्बाय गायनांगौमोन दाबो गायनो मोना दैया गैयामोन नालाय खरान होनायसो नायदो नुबाय लेमजोब्बाय लाथिख' गोजा जायो नामा नै नायफैलाय न सेर न मोखां सुदो आल्ला दाबो एथ' बोरायबाबो थेरनानै लानो रोङा नै मोखां सुद' बाजि खाथ्रालै बे गथ'आलाय आर्मिसो जागोन नामा देरबालाय हैस आर्मि जागोन बायदि मोनबायलां आर्मि जागोन बायदि मोनथारबायलां मानसिखौनो Ini fungsi. Ridika. Nih bisna kasih pula katra. Baik. Kau sangat full ini lah, isna full bau nih. Macam ini nala.
देन्जारसो नुबाय साइकेलाबो बनाबो नै बेजों लाबोयो नै बिसिना बनखौ गैया नै फुलानो जामफ्र जुमफ्र जाजोब्बाय बोरै जाखोथाय बिदि जागोन ड्रेसानो नायदो देन्जारखा ड्रेसानो फासियाबो जिया नै ना साग्राया दै गैया सानो मोनासै खम जारला उनावसो होगोन र' आङो आंनि आवाजखौ इसोरै आलायलाजोब्बाय बिबाराबो जारलाब्लासो देन्जार गय बागाना बिथां गायनाया ओरै जानला मोनलालै आं मालाय जाबाय गाइसमोन थाबायलांसै दाना दसे मा रिउ नुबाय दानो जों थाग्रा जायगाया हाग्रासोलै मा खालामबावनो खाफाला बिदि लिरना हरनाय हाग्राल' आसरित दे खार नेवलाय माबाफोर हमना लाबोलै खार मा नेरलायलायखोलै